गोजोन फुंबिलि लोगोफोर गोजोन फुंबिलिनि अखा हादोंमोन दसे गैया थगायलायबाय एसेल' हानानै थांबाय देग्लाय माइ गायनो मोननाया आसा खमसै आरो हासिगोनसो नंदोंमोन आं गुलुं गालां होननानै दसे हानानै थांबाय जामारनाय नंला माइ गायनानै मोनजानाय आसा खमसै देग्लाय नै बेबायदि जादों आरो एसे दैस्लुं थालांबाय ओरै दुब्लिथिं नाहरबाथ' नाहरदो नै फुरा दैयानो थोबसेबो जाखायाखै आरो गामाखालि बोसोरबा दाबायदिबा फुरा बेहाय दै जाजोब्बायमोन खोथिया फोना दोनोमोन खस्थ' मस्थ' दै सारनानै सोरबा गोरानै फोदों लासै लासैनो मिथिंगाया माने मानसिफोरखौ खस्थ' होनो लाइन लागासिनो दङ आबाद मावनानै जानायाबो एसेल' नङा बोथोरनि सायावसो सोनारो ओरैबायदि गरम जादोंमोन हराव गैया अखा हाबाय एसे हाबायना लबार हानाया बन्द'यैनि जायासै ओरैबो जाया ओरैबो जाया जाबाय दसेनि थाखाय मैया मोना अखा फैनाया नायदो इनि सिगुन दंफां लबार दंफाङा बायलांदों सोरनाबा गय दंफांबो बायलांबाय कारेन्ट तार 3 फेस जदों 10-20 मिनिटनि गेजेराव बहुद खहा जालांदों आरो मैया थांनाय मोनानि अखाया बेखिनिखौनो भिडिअ ब्लग लाबोब्रबबाय दसे गोबाव जाबाय इउटुबाव भिडिअ हगारिया बेनिखायनो थेंक इउ